दामान गोनां बे गेदेमा रायजो राजा नोंथांमोन जों बयबो मिथिगौ थांनाय 2000 मायथाइयावनो आं मिथिनायाव गोजोनपुरि गामि बाथौ आफादा लासै लासैनो बाथौ धोरोमनि बिथिङाव माने आवगायबोनो हादोंमोन। बिनि सिगाङाव आं मिथिनायाव गोजोनपुरि गामिनि रायजो राजाफोरा आवगायाव बोसोरसे बोसोरनैसो हयथ' ब्रह्म धोरोमाव मालाबा समाव बुलिजोंबो सोलिबोबाय थादोंमोन। बेबायदिनो माने दिदोम नङै मालाबा ब्रह्मनि पुरहित बिथांमोनखौ लाबोनानै आहुति सावनाबो हयथ' बोसोरसेनि माखासे हाबाफारिफोरखौ नोंथांमोना बारग'लांनो गोनां जादोंमोन। मालाबा समाव आरोबाव बै बैसागु समाव आरो माबा मोनसे गोसोखांनानै गोदोनिखौ गोसोखांनानै आरोबाव बै माबा मोनसे बावनाय फिनाय बुलि पथानिखौबो नोंथांमोना हयथ' थाबायानो थायोमोन। आरो ओरैबायदि माने थान्दा जायगामोन बे गोजोनपुरिया निजोरानि जायगा गुसु मेलेरिया बेमारा खारामोन बे जायगानिफ्राय। दा बेबायदि जायगाया दिनै फैयै फैयै माने खस्थ' मस्थ'ब्लाबो दिनै माने बर'नि आंगो बाथौ धोरोमखौ थांनाय 2001 मायथाइयाव गायसननो हादोंमोन। आरो बिनि माखासे गायसननायनि गुदियाव आं बुंनांगोन जा फंबाय सुकुर सिं बसुमतारी बिथाङा दा माइनगुरियाव थाहैबाय। बे गामिनिनो बिथाङा बै समाव माने गोजोनपुरि गामियाव सोलोंथाइ मोनहांनाय हयथ' मेट्रिक पास जानाय बिथाङानोमोन सासेल'। सोलोंथाइ गोनां मानसि बे समाव गैयामोन गोजोनपुरियाव। न'खराबो खममोन, बेराम आजारजों गोबां भुगिनानै थादोंमोन। थिग 2021 मायथाइयाव जेब्लानोखि सुकुर सिं बसुमतारीनि खावलायनायाव न'खराव बिथांमोना गायसनजेननायनिफ्रायनो हयथ' गोजोनपुरि गामिया दिनैनि बे बिबार बाथौआव हाबनानै दिनै 25 बोसोर बोराइ बाथौनि अननायाव आलो आलो माने न'खर संसारखौ गावनि गाव जिउखौ माने खांबोनो हादों। नंगौ गायसनजेननायनि एसे समावहा जों खोनादोंमोन दौरिनि आंखाल, दैदेनगिरिनि आंखाल। मालाबा मालाबाथ' माने आर'जआनो जाया, फोरबोआवल' मालाबा ओरैनो नाम के बस्ती माने आर'जआ जायोमोन। बेबायदि गोबां जेंना जेंसि खैदां खैफोद दुखु जारला आंखालनि गेजेरजोंब्लाबो गोजोनपुरिया दिनै फैयै फैयै 25 बोसोराव आगान होबाय। बै गायसनजेननाय समाव आं बुंगोन गोजोनपुरि गामिखौ 2000 मायथाइयाव अबा 2021 मायथाइयाव 10 थाखा खांब्लाबो नोंथांमोना हयथ' मास मोनसेनि गेजेरावबो होनो हाया मानसिबो दंमोन। दिनै 25 बोसोर आगान सुरबोनाय लोगो लोगोनो नैबे रुफाथि मायथाइ फोरबोखौ खुंनो थाखाय नोंथांमोना न'खरसेयाव पुरा 12,000 थाखा खांनानै दिनै रुफाथि मायथाइखौ खुंदों। बियो सोरनि अननाय, सोरनि गियान होनाय बुंनांगोन। नोंथांमोना बाथौ सिबिनायनि गेजेरजों बेसांसिनि गियानखौ मोननानै दिनै हयथ' गोबां माने साननाय हनाया नोंथांमोननि जौगादों, डेभेलप जादों, आवगायनो हादों नोंथांमोना। बियो बोराइ बाथौनिनो अननाय। थारैनो जों बुंनांगोन जाय समाव जों 10 थाखा खांब्लाबो जोङो माने मास मोनसे गाहाम नांगौमोन होनो थाखाय आनसलिकआवबो मोनामोन नङा, बाखि थायोमोन गोबां रां। दिनै हले रुफाथि मायथाइखौ खुंनो थाखाय नोंथांमोना न'खरसेयाव 12,000 खरि फैसा खांनायखौ मास मोनसेनि गेजेराव होजोब्बाय, खुंनोबो हाबाय। नायदो बेसेबां आवगायखौ। बे आफा इसोर बोराइ बाथौनिनो अननाय
फारसेथिं बै समनि जिथुनाखि जा आंखाल जा बेले बेजे जा माने शिक्षा दीक्षा गैयि दिनैथ' गोबां न'खरफोरा डेभेलप जाबाय नंगौ दासिमबो नोंथांमोननि बे गोजोनपुरि गामियाव माने 24 घर न'खर जाबाय जाय गामिया माने 12 न'खर 12 न'खरल'मोन दिनै 2 गुन 24 न'खर जाबाय दासिमबो आंखालफोरा दुखु दाहाफोरा जोबनो थाङाखै जों दिनै गोजोनपुरि गामिखौ गिदिंनायबा नुगोन दिनैसिम नोंथांमोना हयथ' गावबा गावनि थाग्रा न'फोरखौनो माने जोंगा मागा खालामना लानो हायाखै बियो एसेब्लाबो जोंनि थाखाय माने साननांगौ बाथ्रा जानानै दंब्लाबो नोंथांमोना फावसायाखै बाथ्रा फाव बुंनाय दङ इसोरफोर 25 बिद्या 30 जन 50 धन बर'आव मा बुंदों बेखौ 25आव सोलोंथाइखौ लानांगौनो 25 बोसोराव जों सोलोंथाइखौ लानांगौनो 30 बोसोर जाब्लासो बैसो जाब्लासो जोङो न'खर खुंथायनि बाथ्राखौ जोङो साननांगौनो 50 बोसोरनि समावसो जोङो दोहोनखौ माने आरजिना लानो हानांगौनो दा 25 बोसोर जाबाय गोजोनपुरि गामि आफादा दिनै बोराइ बाथौखौ सिबिनाया बाथौ धोरोमखौ सिबिनाया दिनै 25 बोसोर जाबाय मानि आंखालबाव दिनै 25 बोसोर जानायाव नोंथांमोना बयबो मिथिगौ जे जोंनि जिथुनिखि जोनोम होनाय सासे हिनजावसायानो जा हौवासायानो जा 25 बोसोरब्ला बियो माने मा बुंगोन मास्टार डिग्री कमप्लिट खालामनानै माने माखासे कर्सफोरखौ लानानै माने जिरायनो हानाय सम जाबाय दायो फारफ्रोमथिंनिफ्रायबो गियान बुद्धि राफोद सासे सुबुं जाबाय 25 बोसोराव दै दा अब्ला बे जौमोन बैसो मोनबाय 25 बोसोर जाबायब्ला दा 25 बोसोर जानायनि उनावनो जों जुदि गासैबो जुदि जों सोलोंथाइखौ दिन लानो हाबाय नङाना सासे गथ'आ जोनोम जाजेननायनिफ्राय 15 बोसोराव जेरै मेट्रिक पास खालामनांगौ 17 बोसोराव जेरैबायदि हायार सेकेन्डारि पास खालामनांगौ 20 बोसोराव जेरैबायदि माने बे डिग्री कमप्लिट खालामनांगौ 22 बोसोराव मास्टार डिग्रीखौ कमप्लिट खालामनांगौ थिग गोजोनफोरनि बेलायावबो बेनो जादों दिनै गासैबो माने गैया माने मा जाखो गैजा रोङि माने मा जाखो आंखाल माने मा जाखो थेवबो जों माने आखल गियानखौ सोलोंनानै दिनै सम बायदियै जोङो नैबे रुफाथि मायथाइखौ खुंनो हादों बेखौ बुंनांगोन बेखायनो नोंथांमोना दिनैनिफ्राय आरो आवगायबाव 25 बोसोर जानाय सासे गथ'आ जेरैबायदि गासैबो सोलोंथाइखौ बे मोनजोबनानै जा मावनो गोसो बेखौनो बे मावनो हायो दा नैबे रुफाथि मायथाइ फोरबो खुंनाय गोजोनपुरियाबो एबारनिफ्राय नोंथांमोना गासैबो माने रोंखा राखा जाखाबाय एबारनिफ्राय नोंथांमोना जेरै बेबस्था लानो हायो बेबायदि बेबस्था लानानै गामिनि माखासे जौगाथायखौ नोंथांमोना लाबोनो हागोन दा बेनिफ्राय 30आवनो न'खर खुंथायनि खोथाखौ सिन्था खालामनांगौ 30 जन होननानै बुंदों 30 बोसोर जाब्लासो माने संसार जानाय एबा हाबानि खोथाखौ जोङो सिन्तायाव लाबोनांगौ बिनि सिगां जों लाबोनो होआखै मानो जे माने जोङो आखल गियान सोलोंनायावनो जुदि 25 बोसोर नांबायब्ला फरायसालिनि सोलोंथाइ जुदि सोलोंनानै जोङो जुदि 25 बोसोर नांबायब्ला बाखि 25निफ्राय 30 बोसोर जानो मात्र 5 बोसोरसो नांगौ बे 5 बोसोराव हिनजावसाफ्रा नङाना न'खरावनो थानानै जेरै गायनाय फुनाय न'खरनि खामानि दामानि संनाय खुरनाय दानाय लुनाय समाजजों सोलिनाय बिदिनो आर'जफोराव बाहागो लानाय हाबा हुखा सारादुफोराव आर'जफोराव बाहागो लानानै समाजनि माखासे आखल आखु सोलोंनाय गियान सोलोंनाय बे 5 बोसोराव लानानैसो हाबा जानो थिनदों थिग बिदिनो हौवासाफ्राबो नङाना बे 25 बोसोराव कमप्लिट गावनि जिथु फरायनाय माबाखौ कमप्लिट खालामनानै बियो समाजाव ओंखारनांगोन
गावनि न'खरा मा राहायै जिउखौ खुंदों न'खरखौ दैदेनदों बेफोरनिफ्राय नोजोर होनो रोंनांगोन मावनोबो नांगोन दांनोबो नांगोन न'खरनि खोथा सिन्था खालामनांगोन समाजावबो ओंखारनांगोन बेखिनि गियानखौ लानो माने 5 बोसोर नांगौनो बे गियाना पुरा जाब्लासो माने हयथ' हाबाखौ लानो थिनदों बेखौनो बुङो 30 जन 50 धन 50 बोसोर जानाय लोगो लोगोनो जों जुदि माखासे दोहोनखौ जुदि गथायना लायाब्ला आरजिना लायाब्ला बिनि उनाव बारबायथाय जोंहा माने आरजिनो हानायनि जोंहा खेमता गैया होननानै बुंदों इसोरफोर दा मानो कारण 50 बोसोर जाब्ला दानि मानसिफोरा खुब जुरुब्ला 85 बोसोरसो जुरु दै दा अब्ला 50 बोसोर बारनाय लोगो लोगोनो नोंथाङा दिनै गाबोन बिदिनो माने मावनो दांनो हाया जालांसिगोन 50 बोसोर बारबायथाय माने फिसा फिसौफोराव गिदिर जालांसिगोन हाबा हुखानि खोथा मेरला जेव दिनैबा मबाइल नांगौ गाबोनबा बाइक नांगौ गाबोनबा माबा मोनसे नांगौ बे नांगौ होननाय बुस्थुआ जोबनो थाङा जागोन दा बेखायनो 50 बोसोरनि गेजेराव नोंथाङा जुदि दोहोनखौ आरजिनानै जुदि मोजाङै गालांनो हायाब्ला आरो 50 बोसोरनि उनाव नोंथाङा आरजिनो हाया होननानै बुंदों दा बेखायनो आं खावलायदों नैबे 25 बोसोरनि समावहा गोजोनपुरिया जेरैबायदि राफोद जानायनि गाबोन बा 2026 बोसोरनिफ्रायनो नोंथांमोननि गामि आफादखौ एसे जौगाहोनो थाखाय नाजा आरो लोगोसे नोंथांमोननि गामिनि नैबे आद्रा जानानै थानाय थानसालि बेखौ बै आवगोलाव मावनाय जा ठिकादार बिथांमोनजों मोजाङैनो नांलाय खमलाय गैया खिन्थु बेयाव खालामनो नाङा दै रायजोफोरखौ खुंदों नोंथांमोना गाबोननिफ्राय जोंहा जेबो मावनो गोनां गैलिया बे नङा नोंथांमोना मावनांगोन आरो फैबाय थानाय जिथुनाखि 50 बोसोराव बेथ' रुफाथि मायथाइ सिलभार जुबली आरो गल्डेन जुबली सनाथि मायथाइ नोंथांमोना 50 बोसोराव खुंनांगोन अब्ला 50 बोसोरनि सिगाङाव जुदि नोंथांमोना आरोबाव राफोद जायाब्ला नैबे थानसालिफोरखौ नोंथांमोना आबुं महर होना लानो हायाब्ला बै समाव नोंथांमोना बै 50 बोसोर धन आरजिनो हायै सासे बोरायबादि नोंथांमोना जेबोखौनो हानाय नङा दिनैनि 12,000 बै समाव 24,000 जाहैनो हागौ बे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोखां दा बेखायनो आं खावलायदों नोंथांमोना दिनैनिफ्राय जा लेखाफ्रा दं आरो लोगोसे फैबाय थानाय समाव आं बुंलिया आं गोबाव खालामनो आं सानाखिसै गोजोनपुरि गामि बाथौ आफादनि माखासे डेभेलपमेन्टनि थाखाय निश्चय जों सानसे नोंथांमोननि आर'जआव आंनि लोगो आसारि लोगो फोसावगिरि बिथांमोनखौ लानानै सानसे फैगोन आरो बे फैब्लानो नोंथांमोननि गामिनि माखासे डेभेलपमेन्टनि खोथाफोरखौ जोङो मोजाङै सावरायलांगोन नोंथांमोनाबो गासिबो बाहागो लानो थाखाय थियारि जाना थाबानो जाबाय दा हे गेदेमा रायजो राजा नोंथांमोन आं खुब माने खम समनि गेजेराव बेखेवना होनो आं दहायनो बुंखादोंमोन गतिके आंखौ गोलाव खालामनो सानाखै जोबथारनाय मोनसे खावलायनाय दिनै आलासि बिथाङा दहाय फुंनि आर'जखौ हमस्लाबनो हायै माबाफोर जुदि गेना गोरोन्थिफोर जालांबायब्ला जोबथारनायाव बोराइ बाथौजों लोगोसे गासै रायजो राजानि खाथियाव निमाहाखौ बिनानै आं दिनै बे गोजोनपुरि गामि बाथौ आफादनि बे रुफाथि मायथाइनि सोमोन्दै सावरायनाय बे मेलखौ बेखेवना होबाय होननानै फोसावनायजों लोगोसे आंनि जा बेखेवनाय बिबुंथिखौ एसे थुंगेबाय गोजोन्थों दहाय बोराइ बाथौ खुलुमबाय।